आंहा बिबाराव दै होबाय आरो सानफ्रोमबो फुंनि आरो बेलासिनि डिउटि आरो बियो बिबाराव बिदि आरो सानफ्रोमबो फुङाव बेलासियाव बिदि होखायो आरो दै दा गोजां बोथोर ना थाब फुङाव होबाबो जेनेबा रानलाङोना थाब ओंखायनो होनांगौ जायो आरो एकदम मेंबाय आरो सानसे माने बाबुआ एकदम न'आव थांनो थाखाय बिराद एक्साइटेड जाना दं खोमा गथ'आबो जिखि जाया बिसोर जेबो बुंनो रोङाबाबोथ' बिसोरनि गोसोआवबोथ' माबा मोनसे माने फैयोना माने जिखि जाया बियो न'आव थांनो मोनसिगोन गावनि न'आव आसामाव बयखौबो लोगो मोनसिगोन न'नि मानसिखौ दिनै बे फुंनिफ्रायनो आरो एकदम फुङाव 5:30 सिखारनानै गेलेगासिनो एकदम ओमफ्राय उनाव जोहोलाव अफिसाव थांनायनि उनाव आधा घन्टाबो उन्दुआखै खोमा बियो आरो आंजोंनो गेलेबायानो थायो बामना लाबाथाय बिसिनायावनो जिराय बामना लाबा एसे उन्दुयो आरो सिखारो बिदि आरो आधा घन्टा बिदि आरो जिबो सुना होदोंमोन आं दिनै लास्ट आरो न'आव थांनायनि सिगां खामानि मावनायनि मेंनाया बेलेग आरो गथ'जों थानाय मेंनायाथ' जायफ्रा बिदि आरो हारसिं जेनेबा गथ' माने फेदेरो बिसोरखौ मोनो आरो बुंनो नाङा आरो बेखौबो जेनेबा नुनायावथ' जेनेबा मानसिफ्रा साननो हागौ नुनायाबाथाय हाट्टा माने मोदोम दङ माने बाट सिं जेफा मेंनायाथ' मोदोम गिदिर मोदोम फिसाजों खोथा नङा बे मेंखायो नालाय बयहाबो दासो आं एसे बिदि हारसिं आरो गावनि थाखाय एसे टाइम मोनदों आरो ओमफ्राय जोंना समफोर ना समफोर थांनो जाबायनो जोंहा फुंनि माने 5:45 जोंना फ्लाइट दङ दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम ओमफ्राय बिनि उनाव न'नि मानसिया लांनो फैगोन दा जोहोलावा मोनफैयाखै फैनो ओंखारदों खोमा अफिसनिफ्राय आरो जोहोलावा अफिसनिफ्राय फैनो टाइम जाबाय आरो बेखौ बिसोर संनोसै र' माने बे बाबुना आरो मेडिसिन जोबदों अर्डार होबाबो फैयो बाट खम मोनसे मोननै बिदि बुस्थुनि थाखाय माने फार्मासियाव फन हरनोबो बोरैबा मोना आरो जोंना बे भिडिअ'आवथ' जोङो जि खालि न'आव मोनहैयोना फ्राइडे बे खालिनो खोमा जोंनि दा बे खालामबाय थानाय भिडिअ आरो अब्लासो आपल'ड जागोन आरो लोगोफोर नै जोंना बाबाया सिखाबाय हा इस बाबले सि मोननायाव बिदि स्वेटार गानहोबाय टुपि गानहोबाय स्वेटार गानहोनायाव एसे गाबनो नागिरो आरो बियो आखाइफोरखौ बिदि एसे खस्थ' जायोना हाबनो बायनो दादा बेखौ खाब मोजां मोनो बेनि बे गथ'खौ आरो फट'नि गथ' बिदि हाथिं उनथिंबो नायबाय थादों बिथिं नों बायदिनो किउटि पापा फैगोन दे अफिसनिफ्राय दे नोंहा मुलि लाबोगोन ना ओमफ्राय पापाया फैनानै पेकिं खालामगोन न'आव थांनो ना बाबा हेल' खुलुमबाय बयखौबो होन जों आसामाव थांगासिनो होन आबै आबौ आमाइ मादै सबखौनो लोगो मोनसिगोन आयं होन नायगासिनो थुलुलु बियो कियान नादालि कियान नादालि कियान नों टुपियानो गलांनोसो नागिरदो एसे गिदिर जादों ना आबाद नोंनि टुपिया निनि आरो निनि ओंखारलायबाय ए गस्लाफ्रा नायबाय फिसा जालांगासिनो ना माने ओरैबाबो गथ' मानसिया बिदि बे समाव एसे माबा जालाङो ना मा होनो बेखौ एसे बिदि थाब देरोना ओंखायनो गथ' गस्लाफ्रा टाइट जादों बिहा दा गोजां बोथोर फैदों ना आखाइ खान्दाफोरखौथ' गानहोनो हाया दा अर्डार होदोंमोन दिनै मोनसे मोनफैदोंमोन बाट टाइट जायो माने मोननै सेट आरो लंपेन्ट ओमफ्राय आरो फुल स्लिभ बिदि माने स्वेटारनि सिङाव गानग्रा बिदि होदोंमोन आरो ओमफ्राय उनाव टाइट जायो ओमफ्राय एक्सचेन्ज खालामदों आरो दा माला मोनफैयो फ्राइडे होनदों दा मालाबा मोनफैयो मिथिला आरो जों फैनायनि उननि फ्राइडे ना बे फ्राइडेसो मिथिया आरो नाबा लोगोफोर जों नाय जोहोलाव हाफपेन्ट गाननानै टुपि गानदों मा खालामनो आरो जि ड्रेसखौ मोनदों फार्स्टआव बेखौनो गानदों आरो उपाय गैला आरो लोगोफोर आंना न'आव थांनायनि सिगाङाव लेंग्रासो जाबाय दं आरो एकदम मोजाङै थाबायनो हाया आरो बेथिं बे आथिं फारसेया बाहाय माबाबो जादों बुदोंबो सुवेलिंबो जादों एक्सुवेलि दाखालि आंना किक मारिनायाव आरो बाइक किक मारिनायाव रिभार्स फैनानै किकआ बेयाव नांदोंमोन आरो बाहाय बेजोंनो दा बे खालिथ' सायाखैमोन बाट बेनि नेक्स्ट खालिनिफ्राय सादों आरो दा साननै जाबाय आरो मैयाबो सादों सानसेबानि लेंग्रा थाबायदों मेडिसिन दानानैसो आं अफिसाव थांनांगौ जादों बेनिफ्राय दिनैबो फुङाव माहाय मोजां जादोंमोन दानिफ्राय मोना जानाय लोगो आरो सादों आरो दा बेखौनो इउटुबाव आं नायबाय थादोंमोन आरो मा फिजिअथेरापि खालामबा मोजां जायो मा एक्सारसाइज खालामबा मोजां जायो बेखौनो नायबाय थादोंमोन आरो दा गाबोन सानसे ल'सै बेनिफ्रायथ' न'आव थांनांगोन आं बेखौनो सानदों आरो न'आव थांनायनि सिगां बे मोजां जागौमोन आरो न'आव प्रब्लेम जागोन ना नङाबा बिराद आनकमफर्टेबल जागोन आरो न'आव फल'नि एसे स्प्रे खालामनानै बे माबा एसे एक्सारसाइज खालामो आरो इउटुबाव नायनानै एफा दिननि उनाव न'आव थांनाय आरो न'आवबोथ' जेनेबा ओरैनो थांनाय जाया जेरै हाबानि थाखायसो जोङो थांनो ओंखारदों नालाय
दा हाबायावथ' मेरला मानसि फैगोन बयखौबो माथो होनांगोन बा न'खरनि एसे जि खामानि बेखौथ' मावनांगोन नङाबा आथिं लेंग्रा थाबा गावनो बियो मोजां मोननाय नङाना बोरैबा फिल खालामगोन ना ओंखायनो मोजां जाबा मोजांमोन आरो दा मिथिला मोजां जाबाथ' मोजांनो इदि खालामदों आरो माने बे माबाखौ मा होनो बेखौ जोंनि बे गान दामग्रा अनदारबुं स्पिकार बेखौ लानानै इदि खालामदों आरो इदि खालामनांगौनो आरो मेन एकदम सानाया बे थालायाव आरो सादों बेयाव सादों आरो बेखौ इदि खालामबानो मोनखायो आरो बेयावनो सायो जाहाखियाना चक्लेट जागासिनो लोगोफोर मा लागाबा लाजिबाय आयै केमेरा खालामनाय लोगो लोगो लाजिबाय बे लोगोफोर बे माने मोनसे गोदान डिजाइन सोलोंदों आरो सानाव खालामो बे बुस्थुखौ अनलि बे मोना बेल' खालामो बेनि बिदि उदैखौ थिखांना होयो ओमफ्राय देखाबाय थायो एबा मा डिजाइन बेलाय पेकिं खालामनोसै आरो पेकिं अलमस्ट आधा खालामनानै दङ जोंहा आरो जि बाखि दंमोन बेखौ सोनोसै आरो बे प्रेगनेन्सि थानाय समाव इउज खालामदोंमोन आरो दाथ' बेखौ गोनांथि गैयाना बेनिफ्राय आइया बुंदोंमोन आरो बे नोंसोरा इउज खालामनाय जाबा न'आव लाबो होननानै बेखौबो लांनोसै आरो बे मेजारिं बे बक्सआव लाबा जायगा थोनाय नङाना बेनिफ्राय खेवनानै लानोसै आरो बेनि बेटारि दिहुननोसै न'आव बेटारि थाबा हबि हमगोन एयारपर्टआव बे मोनसे बेग जाबाय मोनसे ट्रलि आरो मोनसे दङ आरो मोनसे पेक खालामसिगोन दा नेक्स्ट जेब्ला जानुवारियाव थांगोन ना अब्ला एसे गोलाव ना 15 डेज अब्लाथ' एकदम एसे बारा लांनांगोन आरो जि अब्ला आरो बे जानुवारियावथ' ओरैबायदि थान्दा जागोन ना बारा अब्ला बाबुनाबो ड्रेस बारा नांगोन जोंनाबो माने ड्रेस बारा नांगोन बे जेकेट लानांगोन स्वेटार एक्सट्रा लानांगोन ना आरो लोगोफोर दिनै ओंखाम संला बादों माने आं मेंदोंना बे सानसे माने बाबुखौ इदि लाबाय थानाय दाना आरो बे मानसिया गिदिर जाबाय ना सनाव जेबो बुङाखै नोंखौ मोजांसो होनदों मेंदों ओंखायनो दिनै KFCनिफ्राय अर्डार होनानै जानोसै आरो अर्डार होबाय जोहोलावा लोगोफोर KFC मोनफैबाय गाबोन मोनफैबाय बेना पेकिंआ अलमस्ट ना आरो लोगोफोर जोंना हौवा गोदाना आदाया मालाय केमेरा बिहरदोंनो आरो जोंना दङ जे बे DSLR बे मालाय गावनि खोमा हाबानि मालाय भिडिअ बानायगोन खोमा नायनो मेडिसिन क्रिम बेफोर दङ आरो इथिं दोननोसै आरो टाइमाव जास्ट बेगाव सोनानै लांनांगौ आरो बेफोरखौ लोगोफोर थानो हाला बाबायासो सिरि मोनबाय खेखेव खालामबाय ना बेदर मोनामदोंना मोदोमदों बे पुरा मोदोमनायखौ गम मोनखायो बे जाबाय पपकर्न राइसबो जानिनो एफा गिदिर दाउ बेदरखौ नायलाय एफा गिदिर बे जाबाय बिदि स्मोकी राइसबो एफा गिदिर खालामनो हायला फिसा खालामसै बेखौ नङा प्रिन्स बेखौ जानोसै ओंखामखौ लास्टाव जागोन डिप खालामबाय दं बेनिफ्राय बेदरानो बेदर जों आरो बेदर जाग्रा हारिनि मानसि ना जोंना माहासेयाव खेबसे जानाय जायो आरो खेबसेया आवगायाव 1 बोसोरसो जायाखैमोन दां ने थुदोंमोन बे डाइटिं खालामनायाव डाइटिं खालामोबा बे खेबसेया सबसे वर्स्ट आरो कारण बे फ्राइड ना उरा डीप फ्राइ मोजां नङा आरो डाइटिंनि थाखाय खेबसे जानाय लोगो लोगो 1 किल' अजन बारायनो हायो आरो आं फार्स्ट खेबसे दिल्लीयावनो जाफैदोंमोन आरो जेब्ला 2015 बेरायनो फैदोंमोन आरो जोहोलावजों लाबोदोंमोन बिसोरनि आइ मादै बिनि बिमादै जों ज' फैदोंमोन अब्ला आं फार्स्ट जाफैदों आरो माबायदि बारा गोथाव मोनाखै आरो फार्स्ट टाइम जाबा बुस्थुआनो गोथाव मोना ना टेस्टआ एडजास्ट जानो नागिरा नोंथांमोना बे भिडिअखौ जि समाव नायगोन बे समाव जोङो अलरेडि गुवाहाटीयाव मोनहैगोन आरो गुवाहाटी माने न'आवबो मोनगोन आरो खायसेया लेट नायोना लोगोफोर दिनै आं माबा जादों फिजिअथेरापिस्ट दा इदि खालामनायखौ मोजां मोनदोंना एसे नैबे आसिया बारा थादोंनो इदि बोनानै इदि खालामना होदों आरो दा एसे उनाव थाव माने गोथां गरम खालामनानै मालिस होगोन र'
लोगोफोर दिनै KFC जादों ना आंखौ ओंखायनो स्पेसियेल ट्रिटमेन्ट होदों आरो नङाबा खालामनो होनाय नङामोन मानो होनबा आंबोथ' मेंनानै एफा सानसेमानि दङ आरो बिनि कन्डिसनखौ नुनानै एसे दुखुबो मोनदों मानो होनबा न'आव थांनांगोन न'आव थांबाथ' बियो बेग एन्ड बेगेज लागोन सोर लागोन बिसो लानांगोन ओंखायनो आरो पुरा जाखांबाय दिनै KFC दिनैनो आं हायेस्ट माने KFC माने फिनिश खालामना जानो हादों आरो नङाबा आं जानो हायानो आरो बे गिदिर गिदिर पिसफोरखौ आं मोनसेबो जायाखै सब जहेलाव होदों नोंनो जाहैदो होननानै आं जानो हायाखौ बारा गिदिर गिदिर जाबानो आं बोरैबा मोनो थारमाने ओंखायनो आं अनलि विंस जादों आरो लेग पिस जादों आरो लोगोफोर दाथ' मानसिफ्रा जायनि भिडिअ नायो बेनो लाथा एम्फौल' जायो बेनो अनलि खोमा बिबारल' जायो जोंबो मोनजागोन र' बारा देखायबाय थानाङा जोंबो थांनानै भिडिअ बानायसिगोन ओमफ्राय जोंहानि बाबाया सि मोनबाय मा बाबा थुप मानसि बिबार किरबिन जागोन खोमा मानसिया आखाइयावथ' हालिदि खालामबाय थायो लोगोफोर जोंनि बाबाया उन्दैनिफ्रायनो आखाइ इदि खालामबाय थायो बिबार किरबिन जागोन खोमा बियो ना सब गथ'आनो इदि खालामो मिथिया आरो ओरैनो बुङो आं जास्ट फर जकिं आरो सब थिगानो दोङो only बे आथिं सानाया मोजां जाबानो जाबाय आरो बाखि सब थिगानो दोङो जास्ट बे आथिङा जुदि साबाय थायो होमबा आनकम्फर्टेबल फिल जागोन ना एफा रंजानायनि समाव जुदि आथिङा जुदि इदि जाबाय थायो होमबा आनकम्फर्टेबल जागोन आरो थांनानैबो थाङै फैसा नांगोन आरो बेखौनो दा नेबाय थादों आरो बे मोजां फ्रिलि एन्जय खालामनो हानाय नङा फ्रिलि एन्जय खालामनो हानाय नङा आरो बेखौनो आरो सानबाय थादों आरो बे दिनै मोजां जायो थाव थांगौ खालामनांगौ बेखौनोथ' दिनै मोजां जाबा बेनिफ्राय मोजां आरो जोंनाथ' पेकिंफोरा जाबायनो बाबानि माहाय अइल दोङो बा बिनि लसन अइल इफोरखौ दोङो इफोरखौ थांनाय समाव पेक खालामनानै लांगोन आरो दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै बेनिफ्राय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला होमबासो जोंनि नेक्स्ट भिडिअफोरखौ नुनो मोनगोन बेनिफ्राय हाबानि भिडिअफोरखौबो नुनो मोनगोन बेनोसै आरो बेनिफ्राय जोंनि न'खौबो नुनो मोनगोन बेनिफ्राय जोंनि फेमिलि मेम्बार्सफोरखौबो नुसिगोन आरो नोंथांमोना नायबाय थाबानो दा लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै बेनिफ्राय नोंथांमोनखौ जोङो जोंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन सिदा गामियावबो नङा लोगोफोर एयारपर्टनिफ्रायनो लोगो मोनसिगोन आरो दिनैनि थाखाय एसेनोसै बाय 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 बाय